Good news, good news, good news, good news, good news. Berguru. खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे गुड निउज लानानै फैदो ज़्यादा नहीं हो गया बेनो जाबाय एसएससि जीडी कनस्टेबलनि अनलाइन दिनैनिफ्राय जागायबाय दा लोगोफोर जोबोरैनो दुखुनांथावबो ओरैनो गुड निउज फैनायनि थाखाय गुड निउज नाथाय मोजाङै फारसेनिफ्राय नायोब्ला बेड निउज दा नोंथांमोन आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आङो नोंथांमोननो दिन्थिलांसै जोंनि एसएससिनि पस्टफोरखौ दिन्थिनोसै ओमफ्राय मा मा दङ मा मा गैया नोंथांमोननो दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ दे दानिया नायलांदो होनानोसै ना नायनोसै जोङो नटिसखौ ओमफ्राय नटिसा दिनैसो होखानाय दे 17 तारिखआवसो होखादो नटिसखौ बेखौ एसएससिनि वेबसाइटआव थांनानै नायोब्ला नुयो नटिस होनाया दिनै अफिसियेलि होनाया दिनै आरोना ओमफ्राय नै फार्स्ट एप्लिकेसन डेया दिनैनो 17 जुलाइ 2021 ओमफ्राय लास्ट डेटआ जागोन 31 आगष्टसिम मास मोनसे देर मास थागोन आरोना थ' जों दा माबाखौ नायनोसै पस्टखौ नायनोसै बेसे दङ पस्टखौ नायबाय 25,271 थांनायाव माने 2018 नि फार्स्ट नटिस ओंखारनायाव बेसेमोन 54,953 मोन आरो टटेल पस्टआ बिनिफ्राय उनाव बारायनानै 60,210 जाहैदो गासै पस्टआ बेनिफ्राय नै दिनैहाय मा 25,271 ल' पस्टआ दानि गोदाना 2021 नि पस्टआ बेखिनि अब्ला नायदो डिफारेन्सखौ थांनायनि आरो एबारनिखौ 2015 आरो 18 नि पस्टफोरनिख्रुइबो बेसेबा खमखा आरोना एबारनिया बिराद दुखुनांथाव बियो जोंनि थाखाय बेबो अल इन्डियासो दा बेयाव गोबां हाई कम्पिटिसन जानायनि आसा दङ अब्ला नायदो मा जागोन नै मेलफोरनिया आरो 22,424 ओमफ्राय फिमेलनिया टटेल 2,847 दा ओमफ्राय जोङो केटेगरि वाइज नायोब्लाथाय आरो एसटिनिया खमायबावलायगोन इखि ओमफ्राय नै जोङो फर्स वाइज नायनि फर्स वाइज बेसेबाव दङ 7,545 सिआइसिएफआव दङ 8,464 सिआरपिएफ 0 एसएसबि 3,806 आइटिबिपि टटेल 1,431 एआर माने आसाम राइफल्स बेयाव दङ 3,785 नियानिया 0 एसएसएफनिया 240 टटेल जाहैबाय 25,271 दा बेनो नाथाय बेयावहाय एक्स सार्भिसमेनफोरनि थाखायबो दंदेरो एज लिमिटआ जाहैबाय 18 निफ्राय 23 ओमफ्राय रिलेक्सेसन थानायफोरा एससि एसटि फोरनिया बेसे 5 इयार्स जायो बिनिफ्राय ओबिसिनिया 3 इयार्स जागोन एक्स सार्भिसमेननियाबो 3 इयार्स ओमफ्राय नै एसएससिनि थाखाय मोजां खौरां एनसिसिसि सार्टिफिकेट थानायफोरा मोनगोन 5% मेक्सिमाम मार्क्स अफ दि एग्जामिनेसन माने बनास मार्क मोनगोन ओमफ्राय बि सार्टिफिकेटआ मोनगोन 3% आरो ए सार्टिफिकेटआ मोनगोन 2% कम्पिउटार बेस एग्जामिनेसना कम्पिउटारजों जागोन अनलाइन बेयाव गासै मार्कआ 100 थागोन टटेल बिनिफ्राय 90 मिनिट्स टाइमा नेगेटिभ मार्किं दङ 0.25 मार्क्स
माने माबागोन आरो मोनसे जायाबाथाय बेखिनि मार्क दानगोन मोनब्रै जायाबा 1 मार्क थांगोन ओमफ्राय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट पेडनिया बे रानिंनि ओमफ्राय मेलफोरनिया जागोन 5 किल'मिटार 24 मिनिटआव ओमफ्राय फिमेलफोरनिया 1600 मिटार माने 1600 मिटार्स 8 मिनिट 8.5 मिनिटआव बेनो बेनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट PST हाइटआ जेनेरेलनिबा मेला 170 सेन्टिमिटार आरो फिमेलनिबा 157 सेन्टिमिटार बिनिफ्राय जोंनि ST फोरनि थाखाय बेसे माबा नायनि बे ST फोरनि थाखाय बेयो मेलनि थाखाय 162.5 ओमफ्राय फिमेलनि थाखाय 150 सेन्टिमिटार बेनो बेनिफ्राय नायबोनि मा दंबावो ओमफ्राय नै चेस्ट बेयो अनलि मेलफोरनि थाखायल' आनएक्सपान्डेड 80 सेन्टिमिटार बियो जेनेरेलफोरनि थाखाय जागोन जोंनि ST निया आलादा दं आलादा बेयो बेखिनि 76 आनएक्सपान्डेडआ 76 ओमफ्राय मिनिमाम एक्सपानसनाथ' 5 सेन्टिमिटार जाखायो नैबे जेनेरेलनिया बेखिनियानो गासिनियाबो एखे बेयो दा नै मोनसे दंबावो नै बेयो माने फर्स प्रेफारेन्स दे बेयो नोङो सिलेक्ट खालामनायाव नोङो बबे मोनसे फर्सआव थांनो गोसो नों बेखौ मोजाङै सिलेक्ट खालामनो होबानो जाबाय नों गाव निजे हायाबाथाय बेलेगखौ अनलाइन खालामग्रा दखानाव जि बानायो बेखौ खोन्थाबानो जाबाय उमुखखौ आंनो SSB बा माबाखौ बिसेपखौ नांगोन होननानै खोन्थाग्रोबानो जाबाय नङाबा उल्टां फाल्टां होना होनबाय सोरबा आसाम राइफल नांगौबा आसाम राइफलखौ होनो हाग्रो फार्स्टआव बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोन अनलाइन बानायनाय समाव नोंथांमोननि नामफोरखौ मोजाङै चेक खालामबानो जाबाय नाम एड्रेस बिमा बिफानि मुंफोरखौबो नङाब्लाथाय उनाव थारमाने बिराद माबा जायो प्रब्लेम जायो बेफोरावनो थालाङो आरो खायसे थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्टबो खालामदो लोगोसेनो हायोब्लाथ' शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिथियो आरो सोरबाफोर गोदान दावबायफैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै गालांबानो जाबाय अब्लानिया आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना थाब मोनगोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै गोजोन्थों बाय